Jwhwlao nang tarini kita batamar Jwhwlao army police subang maharini khugayaw kali Jwhwlao आंनि आफाखौ बुथारग्रा नों आंनि आफानि सायाव खिथेर लाग्रा बिनो हानांगौनि बिमा नों दुखु दाजा बिफा दिनै जाय मानसिया दिनै इसोर बायदि नोंखौ फुजियोमोन दसे नुवाबानो आदा होननानै गाबख्रावबायनानै नागिरोमोन दिनै नोंनि बे सोलेराव बेफोरबायदि आखाय होनो हानाय नङा प्लिज जोमै नों थांफिनदो आंहा गोबां टेनसन दं टेनसन खालि टेनसनल टेनसना नोंहाल थाया आंहाबो थायो बेनो नामा सासे पुलिस अफिसारनि संसारा आखायाव पिस्तल थाखायो थिउ गावना होबानो जाबाय ना आंनि सायाव एक्सन लानो नों सोर आरो नोंबो आंखौ धमकी होनानै नों सोर आं बे थानानि सासे अफिसार आंहा सरकारनि पावार दं पावार मा पावार दं बिसिनियावलाय Jambi kata Jangila kono menunggu बेसेबा गोबावनि उनाव आं नोंखौ लोगो मोननानै दिनै आंनि बिखाया गावस्रालांदों बिमा नाथाय आंनि बिखायाव दाखालिनिफ्रायनो आंनि गोसोआव सौदावफैबाय थादों जोहोलाव नों सोर नोंसोर आंखौ गारनानै गासिबो थां आं सासे गाज्रि मानसि आंनि मोनखानाय खामानिखौ आं बोरै हगारनो जेराव एमएलए सारा आंनिफ्राय गोबां रां लाखादोंमोन इलेक्सन समाव जायनि थाखाय आं बे खामानिखौ मोनदों थांबायना दा गैलाना दा बिदिब्ला मावजिया एन्जरखौ गेले मेंग्ले होनानै बुथारनाय बायदि नोंबो आंखौ बुथारनो सानदों आखायाव पुलिसनि पावार दं होननानै मानसिखौ खाबु मोनबानो गुलि हगारनो नाङा पुलिस फैदों सोर नोंलाय नोंसोरनि गाज्रि खामानि मावनाया बांबाय नोंसोरखौ साफा फोजोबस्रांनायानो आंनि डिउटि